तो जायफोरा मैयानि भिडिअखौ नायाखै बे फेमिलि ब्लग भिडिअखौ नायाखै बे डिसक्रिपशन लिंक होना दोनदो नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय आरोना बे हिन्जावजों आंजों भिडिअ खालामनायखौहाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामना जादों नोंथांमोना रावबो गाज्रि मोना बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै কাপড় খুললা গেছে আরেকটা কি কয় लाब गैया जाम्बा प्रफाइल पिक्सार दोनना लाब गैया सानसे नोंबो ब्रेकआप जाखानांगोन बिदिब्ला बे मिउजिकखौ लागायना होदो गाना बजाओ Peteca pra cima pra baixo, ai ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ नुआ नुआ नुफ्लांबाय दिनै पूजा एक्ट्रेसनि धामाका डेन्स bas आंनावबो दं बेफोरबायदि हाफ पेन्ट आं गानना मोसायासो खान्दा हाफ पेन्ट गानना मोसानायखौ लाजिदो खोमालै बिनिखायनो मास्क लागायना लादों मोनथिबायना लाजिदो बिसोर दामाम लावदुमखौ गारदो सना र एसे टाइम हो सना बाजी बदल लिया साला आंनोनो हरदो लावदुमखौ ये क्या है आइसो मैया मैयाफोरखौसो नुयोलै आंहाबोलाय जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे भाई मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड नायनानै लादो बे ललिपप जानानै मोजां मोननाय सिख्लाफोरनि डेन्सखौहाय वहाय ये क्या है माने एसे हिजरानि मिक्स दोंलै मोनथिबायना ये देना मैं तेरे वास्ते नाची रे हिजरानि मिक्स दोङो मोसानाया बिनिखायनो नुवाखै माबायदि मोसानायाबो बिदि जायो नालै इम्पर्ट खोमालै नै माखौबासो गल'ल' नायलायबाय मोसानाया नै सोरखौबा अमा बुन्दाफोरखौ नायाखैथ' नङा बे केमेरामेनखौसो नायदो खोमा अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए